Wah, kangkrai harua. Wuhu. Danger गिदिर का. Hai लोगोफोर, दिनैनि गोदान ब्लगाव बयखौबो बरायफिनबावबाय. ओमफ्राय दिनैनि ब्लगा जों नै दायो आंजों लोगोसे फंबाय सानै दंफैयो. बेनिफ्राय जों दैसायाव दंफैयो आरो थारमाने खुसिया जावनो फैदों. नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थादो, मोनगोन ना मोना बिराद गोबावसै आरो. बेनिफ्राय जों खुसियाखौबो गिदिरखौ जावनो रोङा, बेनिफ्राय गोरलै गोरलै नैबे आंनि आसिजों समान समानसो आरो. ओमफ्राय मोनगोन ना मोना नै सासे जावगासिनो दङ, मोनथ'वाखै. ओमफ्राय सासे नै खदाल लानानै फैखादों आङो नै. ओमफ्राय नैबे सासे लाग्रा, बे लाग्रा नै सासे जावगासिनो दं, बेनिफ्राय नागिरगासिनो दं आरो मोनथ'वाखै. बेनिफ्राय दैबो दं एसे एसे हाग्रायावहाय, बेनिफ्राय दै थाबा डिस्टार्ब जायोना. नायनोसै मोनगोन ना मोना. नै दैया बेनो. ला सेन्द्रा लायाखै लादों दासिम मोनजोबनाय लोगोफोर नै होनबाय खुसिया नै जा गिदिरखा आरो बेबादिखौनो जावनो फैदों जोङो, बिराद मोनो आरो. बेनिफ्राय फार्स्ट टाइम मासे मोनजेनबाय. खांख्राइ गोरलै गोरलै थायो थारमाने बिदियावहाय साफ्रा गुदुं खुरनानै थायो आरो, बेखौनो बोखांदों. माथो आयौ खांख्राइ खांख्राइ खुसिया मोनासै दानिया खांख्राइसो जावबाय नै. दाबो गारना गालाब्रा माब्रै जाहांबाय. खुसिया मासेल', खुसिया मोनासैना जावनो बाबाय खुसियाखौ, बेनिफ्राय खांख्राइसो जावना लांसिगोन बाल्थिंसे. डेन्जार गिदिर जागोन दै बे हले खांख्राइया, गुदुङानो ओरैखा फुराबो नै. माबाथाव होनबाय इसो खांख्राइ गोरलैसो नै ना बामि दंमोनलै बामि. नै एन्जर जावनायफोर बायदि जावनानै दासो ओमफ्राय खांख्राइयाव नै लागाय बरन ओइ खेबगोन मोजाङै. खांख्राइ हारुवा उहु डेन्जार गिदिरखा. नायलाय माबायदि जावनांखो जोङो, बेसे खस्थ' आरो खांख्राइ जावनोबाबो. ओमफ्राय नोंथांमोनहा दैसायाव खांख्राइ जावोबा थारमाने माबायदि जावनांगौ जोंनि भिडिअखौ नायनानै मिन्थिनो हागोन आरो, माबायदि फर्मुला बाहायनांगौ खांख्राइ जावनोबा. नुबाय जा गुवार जावनांबाय जोङो बे खांख्राइ मासेखौ मोननो थाखाय. खांख्राइयाबो गिदिरानो नै बाल्थिंसे जावनानै लांगोन जों दिनै मानिया खांख्राइखौ. खुसियाखौथ' मोनखानाय नंला. बेनिफ्राय जों बाराव जायगा चेन्ज खालामबावनोसै, हौरै थांसै थ'. हाब्रु मेंख्र' जाजोब्बाय मोखाङा. बिनिफ्राय जायगा चेन्ज खालामसै, हौरै एसे खोलाहा थांनानै जावहैबावनोसै. दा बहाय जावखांबाय. ओंखाम उखैलायबाय, गोलोमलायबायबो एसे. माबायदि खस्थ' नुबाय खांख्राइ जावनोबाबो, मासेयावनो बेसेबां अबेखौबा थब्लि थब्लि जावबानो मोनो आरो खायफाखौबा. बेनिफ्राय दा मासेखौहाय खांख्राइ गिदिरना थारमाने गोथाव खुरलांथारदों, एन्जर जावनाय बायदि जावनानैसो मोनबाय. ओमफ्राय दैसो थाबायगासिनो दङ.
बिनिफ्राय जों नैफ्राय जावनाय नामा नैफ्राय थागोनदां नैफ्राय ट्राइ नायनायबावनोसै र' मोनगोन ना मोना खेबजाबाय होनदों आसला माबायदि खेबजाखो गबाय गोग्रोम थब्ल' बेनो जाबाय बेसे गिदिरमोन गिदिरमोनलै एसे थोस बेखार खालामबायना मोनलायबाय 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 मासे लाना ल' ख्राम होबाथाय गैलाबो लेमोनो दागिबनै ओमफ्राय खेबजाबाय ओमफ्राय लोगोफोरजों दा जायगा चेन्ज खालामफिनलाय आरो थारमाने जावबाय थाबा जायगा दाबसेयावनो बुरजा मोनो आरो बेनिफ्राय जों एसे खम जावनांनाय बायदि साइजखौ नायनानै जावदों आरो नङाबाथ' बे हारुवा गिदिरा थारमाने गोबाव जावनांगौ आरो एन्जर जावनायफोरबायदि गोथौ थांथारो बबेबा ओमफ्राय जों एसेल' जावनांनायखौ नायनानै जावदों ओमफ्राय दा जों थाबायगासिनो दंलाय दैसो थाबायगासिनो दं जोङो नै खांख्राइ लाग्राया लास्टआवसो ओमफ्राय र' बेसे बुरजा जाखां एसे खोन्थानि खांख्राइ हारुवा बेनिफ्राय दाबुबोथ' गारनानै लाखायाखै बोरैबा दांफ्लांबाथाय सेस खेबफ्लंजाखागोन जि गिदिरखा दाबुआ अखा हानो नागिरलायबाय खालि अखा खोमसि जाजोबलायबाय नै जोमैया बबाव जावबावनांगौब्रा बबाव जावबावनांगौ जाखो माथो जायगायानो गैला बैयाव थांसै मेंख्ल' जालाजोब्बाय बेनिफ्राय जायगा नागिरै नै जायगा नागिरगासिनो दंलाय आरो ओंखामबो उखैबाय बारा गोबाव जावनो हानाय नंला एसेल' जावनानै थांसिगोन दैया बहाबा गाब्र'बाथाय सेस गानो हान्थि जाखायो जा गोथौ हाब्रु फलन्थ हाबो आरो बहाय ada yang boleh ayo डेन्जार साफा नुखादों नै जायगाखौ बेनिफ्राय अखा हाहां खोमसि नालाय ओमफ्राय नै जोमैयाथ' खोमसिजोब अखा दा दसे उनावनो हानोबो हागौ थिग गैया Bro, hai खारगोन लै वाव मोनलायबाय मासे दोनथ'दो र' मोनसेलाय मासे नुलायबाय hai गिनांगौलै bisa sekian mulai logoफोर मासे नै एसे बारा गिदिर नङा लागायबाय अरथारनानैसो लाखिबायलै आखाइखौनो ओइ दरे आयौ थैबायलै आरे मोनलायबाय नै मासे आयौ बोरायखा
खांख्राया नै एसे बुरजा जाबाय लोगोफोर बेनिफ्राय जों ओंखाम ओंख्रिबो एसे गोबाव जाबाय फैनायाबो थांफिनसै न'आवहाय दुगैला ओमफ्राय दैयाव दुगैनानै थांसै जों दा ओमफ्राय खांख्राइखौथ' जावला बेनो नै आधा केजिसो जाबाय खोमा आधा केजि बारनो हागौ 1 केजिसो जानो हागौ सोरबा आरो ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौहाय बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनबावगोन थाबैनो ओमफ्राय भिडिअआवहाय बिराद नाबो मोनो दे आं टाइम मोनबा नाबो गुरनाय खनसे जेखाइ खबाइ लानानै ना गुरनाय भिडिअ बानायनो नाजागोन लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ जाय नायनो गोसो ना गुरनायखौ आरो जेखाइ खबाइ लानानै हिन्जाव बायदि आरो ओमफ्राय गाहायाव कमेन्ट खालामबानो जाबाय जाय नायनो गोसो लोगोफोर नोंथांमोननि कमेन्ट थारमाने नोंथांमोना नायनो गोसोबा आं भिडिअ बानायनानै लाबोगोन आरो ना गुरनाय बे दैसायावहायबो मोनसे बेनिफ्राय नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार खालामदो बेनिफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो लोगोफोर ओमफ्राय जों दा थांनोसै भिडिअखौबो बावनो फोजोबनोसै दैसायाव एसे दुगैनानै थांसिगोन दा मेंफ्राव जाबाय नालाय हाब्रु नांजोब्बाय मानसिफ्रा बावनो दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौहाय बाय बाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नैबेनोमोन खांख्राइ लाग्राया ओमफ्राय नै जावग्रा सासेया बाय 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 Jumping! Yo!